खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों फैबाय थानाय जा उफ्रा बिसायख'थि बेनि गेजेराव दान्थे बिदान्थे दैदेनगिरिफोरनि गेजेराव जाबायदि बिसायख'थिनि गेजेरजों माखासे बेरेखा दोलोनि सायाव आरो रुलिं गभर्नमेन्टनि सायाव बायदि बायदि दान्थे बिदान्थे खालामनायनि गेजेरावनो फिन आरोबाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया बर' हारिनि मालाबाबो खौसेथिखौ लुबैया होनना बुंदों। लोगोसे हाग्रामा महिलारी बिथांनो इसोरा गासै 17 बोसोर बर' हारिखौ एबा बर' हारिनि खामानि मावनो थाखाय बोर होदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा बे 17 बोसोराव कमप्लिटलि बर' हारिखौ धंस खालामबाय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी थामहिनबा बिआर फेरेंगा बिथाङा। लोगोसे बिथां रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायबावदोंदि हाग्रामा महिलारी बिथांनि थाखायनो बर' हारिनि एबा बिटिआर ओनसोलाव बर' आरो अबर'आ जोनोम मोन्दों होनना बुंदों। लोगोसे बिपिएफ दोलोआव रावबो थानाय नंला, हाग्रामा महिलारियाल' हारसिं जागोन बिपिएफ दोलोआव होनना बुंदों आरो बिपिएफ दोलोखौ हाग्रामा महिलारी बिथाङानो धंस खालामदों। लोगोसे बर' हारिखौबो बे 17 बोसोराव धंस खालामनायनि बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बे उफ्रा बिसायख'थिनि समाव माबायदि हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा माबायदि गोख्रों बाथ्राजों फिन जाथाय होदों, जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। हाग्रामानि अनगायै बिपिएफआव रावबो गैलिया। साफ्रोमबो बिपिएफ लिडारानो दिनै खौसेथिखौ लुबैनानै हांखुर जादों। जाय हाग्रामाया बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया, हाग्रामानि दिनावनो बर' हारिया गावस्रा गुस्रा जादोंमोन। हाग्रामानि दिनावनो बर' हारिनि गेजेराव ब्लाडसेड जादोंमोन। हाग्रामानि दिनावनो जोंनि बर' हारिनि सिनायथिया जोबनायनि लामायाव फैदोंमोन। बेखौ साफ्रोमबो बिपिएफनि लिडाराबो मिथिखागौखाय दिनै हाग्रामाखौ नागारनानै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गावस्राबोजोब्बाय। जायनि थाखाय हाग्रामानि थाखाय बियो सेमि फाइनाल नङा, फाइनाल मिन्स इन फिउचार हाग्रामाया मानसि हिसाबै थागोन, खिन्थु बिपिएफ दोलोआ हाग्रामानि थाखायबो थागोन। बे माने बुंनो थाङोब्ला लाथिख' जाना फैगासिनो दं। एमपि बिसायख'थियाव बिथांमोना आनअफिसियेलि देरहादों होननानै बुंदों। थारैनो अफिसियेल आनअफिसियेल बेफोरबायदि थायो। अफिसियेल बेखौ बिथाङा हयथ' मरेलि बुंदों जानांगौ। मानोना मरेलि सोरबा मानसिया थामथि गोहोआ बर' हारिखौ डिभिजननि थाखाय इनकारेज होयो। थिग बेफोरबायदिनो थामथि गोहोआ हाग्रामाखौबो निस्सय इनकारेज होदोंमोन जे बर' हारिखौ नोंसोरो थुब्ला थुब्लि खालामना लाखिबाय था, जों नोंथांनो बेसेबां सहाय नांगौ सहाय होगोन होननानै। आंनि साननायाव, आंनि मोन्दांथियाव हयथ' बिदिनो जादों, जायनि जाहोनाव बिथाङा मरेलि गावखौ देरहादों होननानै सानदों, खिन्थु फिजिकेलि बिथाङा जेननायखौ गनायनानै लादों। 70 मोनसे जादों जे कंग्रेसआव 70, बिपिएफआव 70, नोंथांमोना मा मिसना मा? थोंजोङैनो जुदि बुंनो थाङोब्ला आउट अफ 2,17,000 पपुलेशन इन सिडली समष्टि 31 सिडली समष्टि, बेवहाय कंग्रेसआथ' दिनैनि दिनाव बर' हादोराव, बर' हालामाव, बर' रायजोआव माने जोंनि बैराथिया खुसिजों जेब्ला गयनि दनाखौ लानानै हौवा गोदान हिनजाव गोदानखौ बरायनायाव मोसानायाव हाद्रि बिरफुङो। बर' हारिनि गेजेराव कंग्रेसआ बिरफुंनानै जोंनिफ्राय बर' हारिनिफ्रायनो जानगारलांनाय मोनसे पार्टिसोखा। बेवहाय 60-70नि बाथ्राखौ मानो बुंनांगोन आं मिथिया। बिनि उनाव आं दहायनो बुंखाबाय, हाग्रामाया दोबैनाय सान बायदि जानानै फैबाय। गतिके मोनसे समाव इसोरा बिथांनो आशीर्बाद होदोंमोन, 17 बोसोर सासन खालामनो दायथ' होदोंमोन। बे 17 बोसोराव बिथाङा कमप्लिटलि बर' हारिखौ धंस खालामदों। बिथांनि थाखायनो उनाव बर' जोनोम जादों। बिएलटि एनडिबि मोनसे समाव मिसआन्डारस्टेन्डिं जालायदोंमोन, साहा सोनाब सानजा खोला रानलायनाय जादोंमोन। बेनि थाखायनो हाग्रामाया अबंलावरिनि आरो बर' हारिनि साव नांनायखाय दिनै जोबस्रांनाय लामायाव फैबाय।